खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैहाय मोजां मोनगोन। स' गाइस नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ। बेयाव मा दं? गाइखेर दं नै लोगोफोर, गाइखेर माने दुब्लियावहाय साहा हैनांगौनो बिमानो फुदुंना हैनोसै, ओमफ्राय बिस्कुट मोनसे लाबोदों आं, बिस्कुटखौ लांसै आरोना। लांला आङो माने बिस्कुटखौ लांसै आरोना, ओमफ्राय बे सिनि गैलामोन नालाय जोंना, ओमफ्राय सिनि लायदों आङो, ओमफ्रायो सापात। स' गाइस नायलांबाय थादो। साहाखौहाय दायो फुदुंनानै लांनोसै आं लोगोफोर, माने आङो सानसुनि माने ओंखाम ओंख्रिखौ संखांजोबनानैसो थांखागोन आरोना लोगोफोर। ओमफ्रायो मैयाहाय माने थास' खाना लायदोंमोन आरोना जोङो, ओमफ्रायो बाजैजों आंजोंहाय बेखौहाय संनानै गालांसै लोगोफोर, माने थास'जोंहाय ना मावा गोरलै गोरलै दं आरोना, बेखौहाय होनानै संनानै गालांसै, ओमफ्रायसो साहाखौ लांनोसै आं लोगोफोर, नङाबा दाहाय माने गोबाव जाबोगोन ना ओंखायनो दुब्लियाव थांबाहाय, ओंखायनो संनानै गालांखानोसै आरोना, ओमफ्राय साहाखौ लांना हैनोसै बिमानो। नायलांबाय थादो लोगोफोर थास' खाहैनो आरोना, बेनो थास'आहाय, ओमफ्रायो खननोसै आङो। सायनानै लानोसै आं लोगोफोर, ना गोरान दं आरोना नै, बेजोंहायनो संगोन, एजोंहाय माने थास'जों ना मावा गोरानजों संगोन लोगोफोर, माने बेखौहाय संनानै गालांसै आरोना। नायलांबाय थादोलाय लोगोफोर भिडिअखौहाय। थास'खौ सायनोसै आं लोगोफोर, नै सायनानै लागोनसै आरोना। थास'खौ सायखांबाय नै, ओमफ्राय थास'आवहाय लेबु होनांगौ, गोखै होगोन आरोना, नङाबा गोखै होआबा माननो नागिरो, बेखायनो माने थास'फ्राव बिदि गोखै होबा माने मोजां मोनजायो आरोना, गोथाव जायो, बेखायनो लेबुखौ होगोन आङो, लेबु बिदै होगोन आरोना, सेबनानैहाय बिदैखौहाय सुनानै लाग्रोनोसै आङो। नाखौबो सुनानै लानांगोन। नाखौबो सुनानै लानांगोन नै, माने एसे सुस्र'नांगोन आरोना। ओंख्रियाबो गोदौबाय, लेबु बिदै एसे होनोसै, गोखै होआखैमोन ना, गोखै एसे होनांसिगोन, दहाय माने लेबु बिदैसो लादोंमोन, बेखौ होनोसै। गोदौबाय थाथोंसै, ओरैजायहाय साहा जानोसै, माने गाइखेरा जाना लानोसै आरो। गाइखेरखौबो फुदुंखाबाय आरोना। ओरैजाय ओंख्रियाबो मोनसिगोन एसे बावबानो।
मोनबाय लोगोफोर ओंख्रिया मोनबाय ओंख्रिया नै लोगोफोर माने लाथा लाथा बानायबाय आरोना बिदिबासो गोथाव जायोना थास ओंख्रिया सायाबो गोदौगासिनो लोगोफोर माने सा गोदौखांबाथाय लांनोसै आङो नङाबा दा टाइमा बारा जागोन ना अफार ओंखायनो थाब थाब फुदुंनानै लांनोसै आङो साखौ फुदुंखांनानै लाबोबाय लोगोफोर आङो सोनानै लाबाय आरोना थांबाय थानोसै दुब्लिसिम माथो मानसिफोरखौ नुहुरासै बैयासो रोगादोंनो माइ बुथुमदों आरोना लोगोफोर जोंहानिया बुथुमनानै दोनबाय ओंखायनो साहा होफैनो फैदों आं बेहाय बिमानो आरोना अबेहायथो दोनदों अबावथो दोनगोन बेवहायनो दोनसै खामथाबजोबखासिगोनलै सानैया गिले-गिलेथारलै थिखोनाया बुथुमनानै नैबे जमा दोनदों नैबेहाय रोगानो दंबावो आरोना आरो जाबग्रा जानोसै आङो जाबग्रा सान्दुं गोसायाव मोजा दुब्लि बारियावनो होगोन आरोना माराखौ बुथुमनानै दोनबाय बेखायनो गोजौ गाहाय जाबा ना माया समान सानजोब्बाय माथो बारा रोंलाय लाङा जाबनो नङाबा जायगा थोनाय नङाबो बिलाय बैजों मोजां खबर नोंसोर जाबखानायसोमोन ओंखायनो थांफिननोसै लोगोफोर न'आव माने रोगाखांबाय आरोना थांनोसैलाय दायो